दसे सम रायलायनो फैदो लोगोफोर सोरबा ओरैनो दङब्ला सम मोनोब्ला गरमाव जिरायनानै दङ दसे ओरैनो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे नुजानो होननानै सानबाय आरोना लाइभआव फैबाय आङो मामि ओइ मामि उन्दुबाय नामा हा ए फैदो इयाव फै आंजों बाम जानोबा फैदो उन्दुनोसै दे होमबा उन्दुदो दे मा बाबु गय जानो लुगैदोंमोन गय जादां फांखा बार खोलो खोलो जा थानो मोजां मोनो थान्दानो हाय नुदों आगै सासेया
मामि उन्दुलांबाय खोमा जा मामिया उन्दुनो थिनदोंमोन आं फांखा लगायना गारबोनानै उन्दुबाय बियो आरामनो उन्दुनो ओंखारबाय खोमा हांसोफ्रा आदार जानो गाबफैलायबाय खोमाहाय नै सोरहानिबा दाउ गोसोम फैबाय थाग्रा जादों आखु बाबु दाउ गोसोम कनार मा दाउथाय गोसोम सोम बेदर गोसोम खोमा आं कनार नङा दाउ बेदर गोसोम जाग्राया जे नै आंना हांसोआ मानैल' दङ बेजों समान समान फिसा फिसा आइमोन होननानै लाबोनायमोन इनि आदार होना दोनखादां जायियावनो सालाफोर न' सिङावसो हाबनो नागिरलायबावो जा आदारा जा बांबुलानोबो आदार होनांसिगोन लगायनानै अमा आदार लगायना हैनोसै आं अमानो नैयावसो लगायनांगौमोन गावसासो गावसोरनो होगोन होननानै नुखाय माबायदि खुगा सिफिलायदों र' नोंसिना नै होना दंखायो जा ओंखाम नांगौ आरो इसनोबो ना जा गोथार जानाया दाउ गोसोमा Hei Bang pula kapan kapan नै आं हायाव दाउ मानै बायना लाबोनानै जोलैनानै खाना दोनगासिनो आं एकदम खेबथारनानै खर'आव थै ओंखारलायदों दहाय बेलेग बिमा मासे खेबना होफैदों र' बांबुला जानोसै अमा आदार लाबोबाय आं नोंनो बांबुला र' दै गामलाखौ लायनि आं बेखौ एसे बुबासो गामलाखौ हानहरनो हालाय लायो र' आथुर जाथारबाय बाला अमाया ओइ जि जाखायो आदार गाव रावनो खोमा गुवार एसे देरहांबाय आंना अमाया
Ada bang pula. जाबाय थाथोंसै नोंसिनाबा आदारा गैला माइरं होना दोनदोंमोन आङो बानलु सिब्र'नै हाना दोननानै थाव एसे होनानै माबाना दोनदोंमोन आं फोरानस्रोदोंमोन सान्दुङाव सान्दुं गैला दा लांसै नारें जि दुमफा दुमफानै हाना दोनदोंमोन माबानानै खाना दोनदों दहायो सान्दुं गोसा गरमाव गुगुनि जादोंमोन नालाय दहायो बेखौ हानानै लादोंमोन जादोंमोन दहायो हेलौ नारेंखौसो नुनानै जानो लुबैबावलायलायबायहाय आखाइखौ साबोनजों एसे सुना लाहैग्रोनोसै आं अमा आदार दांनाया नारें नारेंखौ नुनानै जानो लुबैलायबाय नै गरमखायनो जानो लुबैयो गयसो जादोंमोन आङो दानि गरमाबो अयथासारखा जा गोथाव हा आखाया मानदों जोंहा मामिया माबोरै उन्दुनानै दङ नायहैनोसै आं आयै सना पिटर नै माबायदि उन्दुना दङ मामि सना उन्दुलांबाय मा एकदम बिमा नांसखायाहाय जोंहा मामिया बिराद सनाथार गान्दुबो लायासै मामि नै आंनि सनायानो उन्दुलांबाय उन्दुलांथारबाय गथ'आ उनथावथावनो उन्दुबाय आंनि आइया
बिथिंसो इयो बेनिफ्राय फैलायबाय एकदम गरमाव थानोबो हायाहाय आखाइलाय मा मानला बायदिसो थाम्फै अरग्रा फैबाय खोमा अमा आदार होनो फैदो आगैमोन दसे रायलायफैदो नोंसोर मा खालामदों माब्रैहाय दं गरमाव एसे खिन्थाफैदो खिन्थाहरदो लाइभआव फैनानै मैयानिफ्राय एसे खमसिन मोनदों आं थेवबाबो गरमखौ बारस्रो स्रो होनो दोनथ'नोसै लोगोफोर मा जाखो फाग्लिसो